सनितपुर जिला स्वरूप स्थिति प्रसार संसदनि बानजायनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 86थि थैनाय सान एबा गोसोखां सान फालिनो साखाफारा खालामदों। स्वरूप स्थिति प्रसार संसदा सनितपुर जिला आफादनि बानजायनायाव सनितपुर जिला दिखियाजुलिनि रुफाजुलियाव थानाय गाहाय मावखुलियाव साननैनि हाबाफारिजों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 86थि थैनाय सान एबा गोसोखां सान फालिनो साखाफारा खालामदों। स्वरूप स्थिति प्रसार संसदनि गाहाय मावखुलि रुफाजुलियाव स्वरूप स्थिति प्रसार संसद सा सानजा खोन्दोनि मोनसे कमिउनिटि हल लुनानै होनाय जायो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' आरो सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कमल कुमार मोसाहारि, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि एनस मोसाहारि बिथांमोना। जानो गोनां बे हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायथियो सनितपुर जिल्ला प्रसार संसदनि आफादगिरि रनजित बसुमतारी बिथाङा। खुंबोबाय थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म बाबानि रुंसारि सानखौ खुंबोबाय थादों जेब्लायबो बोसोरफ्रामावबो फैयै फैनानै देग्लाय 86थि बे गोसोखां सानखौ नैबे सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय ढेकियाजुलि आन्सलिक रुफाजुलि गामि, बे गामियावनो गंसे मिरु संसदनिफ्राय इस्टान जन न' गंसे गायसननाय जादों आरो बे इस्टान जन जितु न' लुदों बे न'नि हायाबो मिरु संसदानो बायनानै होखानाय। बे लेखायै दिनै एबा नैबे 86थि गुरुदेव बाबानि जितु रुंसारि सानखौ खुंनांगौ होननानै मिरु संसदा थि खालामनाय लेखायै बे ढेकियाजुलि आन्सलिक रुफाजुलि गामिनि लांगोनायावनो नैबे 86थिखौ खुंफुंनांगौ होननानै मिरु संसदा बिथोन होनाय बायदियै जों दिनै बे जायगायाव गंसे जिरायसालि न' एबा मिथिं खुंग्रा न' गंसे लुनायबो जाबाय। बे न'खौ लुनायनि उद्देश्यआ जाहैदों बे मेलखौ खुंनो थाखाय जोंहा दैज्लां बोथोराव माखासे पेन्डेलखौ लुब्रबलाबायनानै गोबां फैसा खारगोन, नैबेखौ नोजोर बोनानै बे फैसाखौ ओरैनो टेम्परारियाव गारस्लायस्लाय हा गुबै थाथायनाय बेबायदि गंसेखौ लुनायानो साबसिन जागोन होननानै मिरु संसदाबो बिथोन हरदों। बे बिथोन बायदियैनो जोङो बेवहाय दिनै गंसे इस्टान जन जायगायाव गंसे न'खौ लुफुंनो हाबाय आरो बे लुफुंनाय न'आवनो नैबे फैबाय थानाय 25 बैसाग बे 25 बैसाग दाननि बुधबार आरो बिस्थिबार साननैयाव बे गोसोखां सानखौ खुंफुंनायनि थाखाय हाबाफारि थाम-थिम खालामनाय जादों आरो बे थाम-थिम खालामनाय जायगाखौ जोङो गोबां रायजोफ्रानो गोबां मदद खालामलायनायनि गेजेरजों बे खुंफुंनायनि लाहार फाहारखौ जों खालामगासिनो दङ। बेवहाय जोङो गासै आन्सलिक मोननैया ज' जादों, जेरैहाय हुग्राजुलि आन्सलिकनि गासै भक्तफ्राबो नैबे ढेकियाजुलि आन्सलिकनि भक्तफ्राबो ज' जालायनानै बे मेलखौ खुंनो थाखाय जों साखाफारा जादों आरो इतिमध्य जोंनि खामानिफ्रा मावगासिनो दं। जोंनि खामानियाबो इतिमध्य हाफुंनायाव फैबाय। दिनैनि बे समावनो जोंनि जितु लाहार फाहार खालामनाय जा जुगार बेफोरबो जाजोब्बाय। मात्र गाबोन जितु बुधबार बारायाव जोंहा आलासि बाबामोनहा सफैनांगौ। बे आलासि बाबामोन फैयोब्ला जोंनि जितु हाबाफारि बे हाबाफारिखौ 25 बैसाग अक्ट'खालि जोंहा अखण्ड यज्ञनि मोनसे हाबाफारि जायोमोन गामाखालि बोसोराव। देग्लायनि नैबे माखासे क'क्राझार बङाइगाव ओनसोलाव भटनि मोनसे आख' फाख' जानायलाय
बे 25 बैसागआव जों अखण्ड जयग'खौ लानो हायाखिसै बिनि सोलायै अखानायै 26 अक्ट'खालियाव बैसागनि बेवहाय अखण्ड जयग'खौ फुंनिफ्राय 4 बाजिनिफ्रायनो जोङो बेलासिनि 5 बाजिसिम जोङो बेखौ सानसे अखण्ड हिसाबै जयग' आहुति होबाय थानाय थांखिखौ दोनबाय आरो लोगोसेयैनो जोंहा गाबोननि बुधबार खालि बेलासियावबो जोङो मोनसे नैमित्तिक यज्ञ बे यज्ञआ जाबाय माने अखण्ड नंलिया बे नैमित्तिक यज्ञखौ होनानै जोङो बेखौ दोनथ'नाय जायो बिनि अखानायैनिफ्रायसो जोङो दोनथ'नाय गैयै थाबथानाय गैयै फुंनिफ्राय सानसेया अखण्ड हिसाबै जयग' आहुतिखौ होबाय थानाय जायो। आलासि हिसाबै गोबां आलासिखौ लानाय जायाखै ओरैनो जोंनि मेरु संसदनिफ्राय आफादगिरि नेहाथारि बाबामोनहा फैगोन बाबामोनहा आलासि नङा अब्लाबो आफादनिनोखा बाबामोनहानो आलासिखौ थि खालामनानै दोनखानाय बायदियै जेरैहाय प्रग्रामाव सोजाखानाय बाबामोननि मुङा जादों सासेया हरेन बर' बाबा बे बाबाया आगुनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि होनदों बाबाखौबो आलासि हिसाबै सायख'नानै प्रग्रामाव सोनाय जाबाय बे बाबायाबो फैगोन निस्सय आरो लोगोसेयै आलासि महरै सासे लाफादेरनाय जाबावदों बियो जाबाय सेसाफानि ओनसोलनि सासे MCLA मुङा बाबानिया बिजितगोरा नार्जारी बे बाबाखौबो प्रग्रामाव सोसनदों बे लेखायै बाबायाबो फैगोन निस्सय बेनिफ्राय लोगोसेयै जोंनि नैबे लकेलनि जायफोर एसे बायदि बायदि बिबानाव थाग्रा बे बाबामोनखौबो लादों जेरैहाय कमल कुमार बसुमतारी कमल कुमार मोसाहारि बाबा बे बाबाखौबो लाफादों आरो लोगोसेयै जोंनिनो फरायसा आफादनि नेहाथारि एनस बसुमतारी बाबा बे बाबाखौबो सोसनफानाय दं बेखिनि आलासिखौ जोंनि हाबाफारियाव सोसननाय दङ बाबामोनखौ जों लकेल हिसाबै लादों बाबामोनहाबो निस्सय बेवहाय बाहागो लाफैगोनखौ जों आसा फारिदों आरो जोंनि हाबाफारिया हयथ' जोंनि जिथु खुंनो लानाय बियो सुखु गोजोनैनो जाफुंगोनखौ जों आसा लादों जोंनि थाखाय इसोरा अननानै जाहाथे अखा बांखा बारहुंखानि जेबो मोनसे खैफोदाव दालांथों बेखौनो आं दिनै सनितपुर जिल्ला सुरुप सिटि प्रसाद संसदनि आफादगिरि जानानै परम ब्रह्म आफानिसिमबो आं बेखौ जाहाथे जोंखौ अनहरनाय आसा खालामदों। गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्राबास महिन्द्र स्कर्पियो महिन्द्र थार एक्सेल 6 नेका बेलेनो स्विफ्ट डिजायर टाटा पांच वागनार एल्ट' केटेन सेलेरियो इग्निक एल्ट' केटेन एक्सेलाइ महिन्द्र ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।